दोनहां माहां खालामनांगौलै दोनहांदो। एसे दावखो दावखो दावखो। जोंहा गाला भाइखौ लांबायलै। आंथ' माबासिम थांनो हानाय नंला, सावनायसिम थांनो हानाय नंला आं। बे खुन्दैया दं नामा नियम बुंनाया? हेल' ओइ बाबाखौ खुलुमद' थांद'। खाजासिगोन दा खाख'नो जासिगोन जासिगोन मोनसे जायो मोनसेल'। औ बिखारि। शुक्रबार। इंराजि 8। इंराजि 8नि हराव जोंहा नैबे गामिनि गाला नार्जारिया हरखाबै 2 रिंगा बाजियाव माने जिउ गोमाना थांबाय। दा बेखिनियानो। जेनेबा आं बारा गिदिर बुंनो रोङा, सोरखौबा एसे फंनैसो बुंनो थाखाय खावलायनो सानदोंमोन आं, नाथाय जों बेखौनो आफाखौनो बुंनो थाखाय फंनैसो गामियाथ' आं बुंनो थिनखानांगोन। बे दुखुथिया न'खराव फैनाय उलुबारि गामि नामा, उलुबारि गामिनि रायजो राजाफ्रा आरो बे जाहा रुंसारि गाला नार्जारिनि जाथि बाहागि बाय बाहागि खुरमाफोर, दिनै जि बिनि थैनाय समाव बा रुंसारि जानाय समाव बिनि जिथु मोजां खामानिखौ मावनो फैनाय आइ आफामोन, हिनजाव महरै आइमोन, हौवा महरै आफामोन। मानसिनि जिउआ गोदोनिफ्राय जोंनि आइ आफामोना बुंबोखायो थास' बिलाइनि दै बायदि, माबे समाव जोङो थांनानै थागोन, थांनाय थासेनजायल' जोङो जिउ दङ। ओमफ्राय जिउआ जेराव बारग'लाङो बै थास' बिलाइनिफ्राय दै गोलैनाय बायदि जों सानो आरो। ओंखायनो आंनि थौले गियानजों बेखौनो बुंगोन, आइमोन आफामोन, गाला नार्जारिनि जिउ जेनेखा सासे बिमानि जोनोमाव गोरबोनिफ्राय जोनोम जानानै जोनोम जादोंमोन, देरै देरै देरनानै हाबा खावसे बैसोआव दिनैनि बिनि जिउआ गोमोरलांबाय। जि जायनि जायगानिफ्राय फैदोंमोन बे जायगायावनो बे बिथाङा थाहैफिनथों, जों बयबो मिथिखागौ। ओंखायनो बे फिसानि बे आफानि बे बाबानि गाला नार्जारिनि जिउआ सोरगोआव इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थाहैथों होननानै आं बेखौनो रायजोनि सिगाङाव आर'ज खालामबाय आरो आर'ज बेखौनो बुंबाय। आरो रायजोफ्राबो समाव बाथौआरि धोरोममोन, ओमफ्राय दा बे उलुबारियाव फैनानै ब्रह्म समाजाव हाबनानै ब्रह्मजोंनो सोलिलांदों, फिसा फिसौ खांदों। ओंखायनो जोङो जोंनि ब्रह्म समाजनि नियमजों आइ आफानि सिगाङाव जों मोनसे बे गोजोननि थाखाय मोनसे धनि होनसै, नङा होमबा? खमजुलि खालायग्रोना माने खमजुलि खालामसै दे। आइमोन आफामोन, बिनि जिउआ। जिउ आत्माया इसोरनि खाथियाव मोजां जायगा मोनहैथों होननानै दसे से मिनिट एसे इसोरनि मुं लादो दे जागोन। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वर सरासर गुरुनि ब्रह्मा जै जालांथों दे। जोंहा मोनसे दङ आइमोन सान्थि जाथोंसै दे थांलै गाला आदा नोंनि फायग'सै। ॐ परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ॐ पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ॐ पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। ॐ पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। एसे दावखो दावखो दावखो। जोंहा गाला भाइखौ लांबायलै। आंथ' माबासिम थांनो हानाय नंला, सावनायसिम थांनो हानाय नंला आं। बे खुन्दुं आवाबो दं नामा नियम बुंनाया? दे सोरबा सासे सोंदो।